खन्थाइनि मुङा जाबाय दैज्लांनि एम्बु बंला। खन्थाइखौ आवरायनो लाबाय। थारैनो आं दैज्लां बोथोरनि थिखा जानाय सुबुंनि आदार नामा? जेठ आसार दाननि जाख्रिसे जाख्रिनै अखाजों गेलेनो ओंखारो आं मिनि खुसि दैज्लां बोथोरजों गोरोबफ्लेना। जेठ आसार दाननि जाख्रिसे जाख्रिनै अखाजों आंबो लुबैयो गेलेनो, नाथाय कलिजुगनि सुबुंफोर खालि बिसोनोल' नागिरो आंनि उदै। आगसि आखाइजों सोरां लाना आगदा आखाइजों लावथि लाना नागिरो आंनि थावनाय। खर'खौ जाया बिसोर, खालि जायो आंनि मद' फेन्दा। जेब्ला सोराङा आंनि सोलेराव नाङो अब्ला आं फिनजाब बारै सोलेरखौ दोनखुमानो एब्रेबायो। फाग्लाफोरा अब्लाबो नागारथारा, बुदामब्लेनोल' सानो दुब दाब गोथाव थावनायखौल' मोनजाथारथोंसै सानना। नाथाय आंनावबोदि जिउ दङ, नोंसोर बेखौ सानो ना आं नोंसोरनि माब्लाबा खहा खालामदों? आंबोदि नोंसोरखौ थांना थानायाव मदद खालामो, अब्ला खालिबोल' नागिरो मानो आंनि थावनाय? थारैनो आं दैज्लां बोथोरनि थिखा जानाय सुबुंनि आदार नामा? गोजोन्थों।